खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 जुन 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गोदान आफाद जोनोम जादों। बर' हारिनि गेजेराव गोदान आफाद ओंखारनाया गोदान बाथ्रा नङा, नाथाय गोदानै बिग्रायारि आफाद जोनोम जाबावदों। गले गले गोदान आफाद जोनोम जाबाय थानायखौ लानानै बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा साननायाव गोलैदों आरो बे गोदान आफाद जोनोम जानायाव बर' हारिनि गोरोन्थि नामा बेखौबो साननायाव गोलैदों। बर' हारिनि गेजेराव आरो फिन BLA मुंनि एबा बर' लिबारेशन आर्मी मुंनि गोदानै हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जाबावदों। BLA आफादा लिरनाय बायदिब्ला जोंनि आफादनि गुबै दाबियानो जाबाय आलादा बर' हादोर सोरजिनाय आरो बे आफादा थांनाय 2023 मायथाइनि एबा बे बोसोरनि फेब्रुवारि दाननि 1 खालारावनो जोनोम जादोंमोन होननानै लिरना दोनदों। आफादनि आफादगिरिया जाबाय बे दैदेनग्रा आरो GSआ जाबाय बे बोखांसा। नाथाय बे आफादा बेसेबां गोलाव थांना थागोन बा बेसेबां समसिम थांना थागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन आरो बे आफादनि सायाव जोंनि दैदेनगिरिफोरा मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। सिखावनि उदखारि जोंनि बे आसामनि गुबुन जिल्लाफोराव सिखावनि उदखारि सोमजिगासिनो दङ। सोरबा सिखावा सिरि खावना लाङो आरो सोरबा सिखावा हाथियार लानानै हुमखि होनानै खावना लाङो। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय काइलिपारानि दक्षिणगाव ओनसोलाव हारेन दिउरि मुंनि सासे सुबुंनि न'खराव रावबो गैयै समाव माखासे दुथां सिखावफोरा खाबु लानानै गोबां लाख रां आरो सना रुफाफोरखौ खावना लांखुमादों। नाथाय सिखावफोरा सोरमोन, बबेनिमोन बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव काइलिपारा पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटिनि रिफाइनारि साखाथियाव माखासे लेबारफोरा हा जावबाय थानाय समाव जमा खालामजानाय हाया लेबारफोरनि सायाव गोलैसिननायाव सासे लेबारा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन सानै लेबारफ्रा गोब्राब जोखोम जादों। थैनाय लेबारनि मुङा जाबाय आब्दुल करिम, मरिगाव जिल्लानि थागिबि। गुबुन सानै जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय आब्दुल मालिक आरो रजनी कलिता। बे समाव बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। जोंनि बे बुहुमाव सान्दुंजोंबो मानसि थैयो, अखाजोंबो मानसि थैयो, बारहुंखाजोंबो मानसि थैयो, दैबानाजोंबो मानसि थैयो आरो सारअन्थाइजोंबो मानसि थैयो। मानसिनि जिउआ जेरावबो सान्थि गैया। आसामनि शिबसागर जिल्लायाव गोबां अखा हानायजों सारअन्थाइ गावनायजों सानै सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों आरो बे जाथायावनो गुबुन 7 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। पानबेसा सिनिमरा गामिनि दुब्लि बारियाव खामानि मावबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय अजराम 45 बोसोर बैसोनि आरो दिगान्त मिलि 29 बोसोर बैसोनि। जोखोम जानायफोरनि गेजेराव दिगान्त मिलिनि बिसिबो दंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।